Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैहाय जों माबा मानिमुनि ओमफ्राय जोगोलावरि उसुमै दाउ जानो नागिरदों आरोना मैगं नागिरनो नागिरदों उसुमैयारि खानो नागिरदों आरो लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो बिदिबा लोगोफोर जों मैगंखौ नागिरनो नागिरबाय आरोना नायलांबानो जाबाय नै लोगोफोर न' गुदिनि फुख्रि माबायाव मैगं नागिरदों आरोना मानिमुनि आरि माबा माबि खानो नागिरदों मानो प्लास्टिक माबायाव लागोन बिलखौलाय थास' बिनाबो जाजाबावगोनसोदां होमबालाय नुवानि खानाय माबानाय दागा बैयावसो दंमोनलै मानिमुनिया मेरला थारमोन मानिमुनिया बै गाहायनि माबायाव थन्थायनाय नेमाथ'लाय बे बांद्राय मोजां गैया थास' गोरलै गोरलैसो लोगोफोर जों फारसेथिं खाखांबाय आरोना ओमफ्राय दा ओरै फारसेथिं नायबावनो नागिरदों आरो दुब्लि मोनसेयाव बेहाय गैयामोन ओमफ्राय नैबे मोनसेयाव नायनो नागिरदों आरोना बे आब'मोननि न' बैजों थांनो खोन्था लोगोफोर मानिमुनिया बिदिखौनो होनो आरोना लाफा बायदि जानो मोजां आरो नै जों बुरजा मोनबाय आरो ना प्लास्टिक लाबोनो रोङाखै मनाबो लाबोनो रोङाखै दा आखायाव लांनांसिगौ आरो ओमफ्राय नै खना खना थायो आरोना नै एसे बुरजा जाबाय नै प्लास्टिकखौ लाबोनो रोंखायाखै ओमफ्राय एसे मोनमाथारबाय आरो ना लोगोफोर बे आलि खना खनायाव दंबावो एसे एसेनो आरोना सोर सोर जायो बिदिखौ कमेन्टआव खोन्थाहरदो सोर सोर जाफेरखो लोगोफोर जों दा सफैनानै नै सायखांबाय आरोना मानिमुनि ओमफ्राय नैबे उसुमै दा जोगोलावरिखौ लायनो थांदों आरोना आं थांफायासै हिनजाव हारसिं थांबाय जोगोलावरिखौ लायनो दा नै सायखांबाय थेन्थाया लाफा बायदि लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनबा जोबजासिम लांबावदो लोगोफोर नै दाउआ बुथारनानै लाबोबाय आरोना नै दाउआ बुथारखांबाय नै दाउलालायबावसो बेखौ माबानानै जानोसै आरो फुदुंनानै जानोसै लोगोफोर दा गोदानसै आरोना नायलांदो लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम एबार गोदानसै सावखांबाय सुखांबाय एबार गोदान नायनोसै दोनदो सेराव दा गोदाखांबाय आरोना जों समान ओंखारबाय बेदरा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेहायनो जोब्बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।